खुलुमबाय आंनि फेसबुकआव गासैखौबो बरायबाय। बे समाव आं नोंथांमोननो गंसे बर' गामियाव दंफैयोमोन। थारैनो बे बर' गामिया सानजा जनाय 2 नं लादामगुरि। बे 2 नं लादामगुरियाव फैनाय समाव गंसे समायना न'खर आरो समायना बिबार बागानजों बुंफबनाय गंसे न' बेखौ नुनानै गोसोआ थानो हायासै जे बे न'खौ बा बे समायना थासारिखौ नैबे भिडिअनि गेजेरजों जोंनि गासै फेसबुक लाइभ नायगिरि फेसबुक आंनि लोगो बिथांमोननो दिन्थिनांगौ होननानै साननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। थारैनो बे समायना थासारि, समायना बिबार, नोंथांमोना भिडिअ नायनानै मिथिखादों जानो हागौ। बे समायना मोनसे बिबार बागाननि सेराव थानाय गंसे समायना न', बे समायना न'नि थासारिया जोंखौ बयखौबो गोसोखौ गोजोन होगोन। बे न'खौ 2 नं लादामगुरि सानजा जनायाव फैयोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन। थारैनो आं बेयाव आरो गोबां बे सोरगिदिं थासारि आरो बेयाव बिनि न'खराव गंसे समायना न'खर मन्दिरबो नुदों। बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। बियो बे न'खर, बे सोरगिदिं बे न'खरनि थासारि, न'नि थासारि, बे गंसे समायना न' आरो बिथिंबो गंसे न' आरो नै बिथिं बाख्रि आरो लोगोसे गंसे समायना मन्दिर आरो नै बिथिं गंसे बाथरुम, बेखौ जोङो मिथिदों। थारैनो बे समायना मन्दिरखौसो नोंथांमोना नुनानै मिथिखाबाय। थारैनो बे न'खर मन्दिर, बेनि सायाव आं नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा फोरमायगोन। बे समाव जोङो नैबे मन्दिर, बियो गंसे ब्रह्म मन्दिर। बे जाबाय न'खरनि ब्रह्म मन्दिर। जों बर'नि गेजेराव गुदि धोरोम हिसाबै बाथौ धोरोमखौ जों मिथिगौ। बर'नि गेजेराव आरो नैथि धोरोम हिसाबै जों बयबो मिथिगौ ब्रह्म धोरोमखौ बर'आ गोबाव समनिफ्राय 100 बोसोरनिबो सिगांनिफ्राय गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ जोंनि बर'फोरनि गेजेराव होफैदों आरो बिनि गेजेरजोंनो बर' समाजा ब्रह्म धोरोमखौ लानानै बर'नि जौगानाय आरो बर' सुबुंनि फैबाय थानाय जिउफोरखौ मोजाङाव लाबोनो थाखाय बेबायदि न'खर ब्रह्मनि बर'नि न'खर ब्रह्म धोरोमखौ फोसावदोंमोन गुरुदेब कालिचरणआ। बिनिनो जोङो नैबे समाव सानजा जनायनि सिङाव थानाय 2 नं लादामगुरियाव सासे सुबुं अबिनाश नार्जारी, बिथाङा गावनि न'खराव बेबायदि समायना मोनसे मन्दिर लुनानै दिनै इसोरखौ फोथायनानै जयगुनि गेजेरजों मुलुग मोजांनि थाखाय आरो लोगोसे गावनि गोजोननि थाखाय इसोरनाव आर'ज गाबो। थारैनो बे समायना थासारिया नोंथांमोननि नोजोराव गोग्लैबा नोंथांमोनाबो गोजोनगोन। थारैनो बे मन्दिर होनना मिथियोब्ला बे मन्दिरनिफ्राय जों गावबो गोग्गो साननायखौ लाबोनो हागोन आरो गुबुननोबो मोनसे गोग्गो साननाय बेरखांहोनो हागोन। थारैनो बिनिखायनो जोंनो साफ्रोमबो मोनफ्रोमबो न'खराव गंफा धोरोम थानसालि नांगौ। जिखुनु धोरोमनि सुबुङानो जायाथों मानो, गावहा मोनफा फोथायनाय, मोनफा गावनि गोसो जानाय धोरोम थायो। थारैनो बे धोरोमनि गेजेरजों जों गुन गियान लाब खालामनो हायो। बेनिखायनो बे दिनैनि बे भिडिअखौ खालामनाय जादोंमोन। बे समायना ब्रह्म मन्दिर, न'खरनि ब्रह्म मन्दिर, बे ब्रह्म मन्दिरखौ नैबे समाव आं फेसबुकनि गेजेरजों भिडिअखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनगोन आरो लोगोसे शेयार खालामगोन आरो बे बाथ्राखौ नोंथांमोना बुजिना लागोन बे भिडिअखौ मानो बानायनाय जादोंमोन। गोजोन्थों। आं बे समाव बिदाय लानो सानबाय। दिनैनि दसे सम भिडिअ बानायनायखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ। आं दान्दिसे सम 2 नं लादामगुरियाव गोनां खामानिनि थाखाय बेरायनो फैदोंमोन। बे अबिनाश नार्जारी बिथांनि न'खौ नुनानै आरो बे समायना मन्दिरखौ नुनानै भिडिअ खालामाबासिनो थानो हायासै। बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव बे आंबो गोजोननाय लानो आरो नोंथांमोनखौबो गोजोननाय होनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन। गोजोन्थों। बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।